आद्रा थानाय जेनाखि हार्डकोर केडारफोर जोंहा 670निबो बाथ्रा दङ बेखौ अलरेडि स्टेटआवबो जों मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया डिक्लेयार होबाय बे समनि गोनांथि बेखौ जों निश्चय मोनफुंगोन होननानै जों बिसास दङ आरो मोनगोन होननानैबो जों दिनै बेखौ नारसिनबाय थादों आरो बेखौहाय जों जाफुंहोगोन जायफोरा अरिजिनेलि एनडिपिफोर बिथांमोननि बैसोआ गैला दा बिथांमोननि बे बैसो गैयैनि जाउनाव इनस्टिट सोरबाया रिलेटेड न'खरनि मानसिफ्रा दिनै पास जानानै दं आसा खालामदों बिथांमोना मोनगोन बेखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों सुक्ति खालामनायनि उनाव 5 बोसोर बे कमप्लिट जाबाय दा बेनिनो मोनसे दिनै फोरबो जोंनि समस्थियाव जोङो मोनसे पिस रेलि जों खालामनाय जादों आरो बेयाव गोबां मानसिया बाहागो लादों आरो जोंनि उद्देश्यआ जाहैबाय बे ओनसोलाव सान्थि गायसननाय आरो सान्थिखौ जेब्लायबो लानानै थांबाय थानाय दा बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफ्रा बरायदों जि खोथाखौ सोंदों एनडिबिनि जेनोखि केस रिलेटेड थानाय बे खामानिखौ दहायनो चिफ साराबो मोजाङै बुंबाय जों गभर्नमेन्टनिफ्राय नारसिनबाय थानाय जादों आरो बेखौहाय जेनोखि एनआइए केस बेखौ स्टेटआव लाबोनायनि बाथ्राखौ गुवारै आरो गेबेङै बुंलांबाय बेनि सायावनो जों नांनानै दङ माबायदि थासारि दं आरो उदां खालामनो हानाया बेसेबां गोब्राब जानानै दं बेखौ जथेस्थ' नाजाबाय थानाय जादों बेखौहाय समजों लोगोसे जों आसा खालामदों बिथांमोनखौ माने अपेन जों फिल्डआव लोगो मोनगोन होननानै जों आसा दं अनसुंथाइनि आद्रा जानानै दङ माब्ला अनसुंथाइनि आद्रा थानाय जेनाखि हार्डकोर केडारफोर जोंहा 670निबो बाथ्रा दङ बेखौ अलरेडि स्टेटआवबो जों मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया डिक्लेयार होबाय बे समनि गोनांथि बेखौ जों निश्चय मोनफुंगोन होननानै जों बिसास दङ आरो मोनगोन होननानैबो जोङो दिनै बेखौ नारसिनबाय थादों आरो बेखौहाय जों जाफुंहोगोन पुलिस मिलिटारि आरो आर्मियाव थिसननायनि बाथ्रामोन दिनैसिमबो जाफुंनाय नुनो मोनाखै निश्चय बेखौथ' बुंदों जे 2%नि बाथ्रा दाख्लैसो जेनाखि एपिबिएन बेवहाय गोबां मानसिया दिनै पास जानानै दं फिजिकेलि बिथांमोना पास जानानै दं आरो बेखौहाय अलरेडि एसबिआइ हेड हिरेननाथ बिथांनि थ्रुयैबो बेखौहाय बिहरनाय जादों निश्चय जों आसा खालामदों जेरैबायदि लिरनाय दङ बेबायदिनो मोनगोन नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय जोंनि जेनाखि हार्डकोर केडारफोर जायफोरा अरिजिनेलि एनडिपिफोर बिथांमोननि बैसोआ गैला दा बिथांमोननि बे बैसो गैयैनि जाउनाव इनस्टिट सोरबाया रिलेटेड न'खरनि मानसिफ्रा दिनै पास जानानै दं आसा खालामदों बिथांमोना मोनगोन बेखौ जों फोथायनानै दं आरो बेखिनिखौनो जोङो सावरायबाय थादों आरो बेखौनो जों नारसिनदों आसा खालामदों दिनै गोबां दल संगठनफ्रा दिनै जेनोखि दानि सोलिबाय थानाय जोंनि जेनोखि सरकार बेयाव गोबां मदद खालामदों आरो बे मदद खालामनायजोंनो गोबां बिथिङाव गेलेनायनिफ्राय लानानै हारिमुनिफ्राय लानानै सोलोंथाइनि बेलायाव लानानै राजखान्थिनि बेलायाव आरो जेनोखि इक'नमिक्सनि बेलायाव गोबां मानसिया दिनैहाय बेखौ मावफुंनांगौ होननानै सापर्ट खालामदों निस्सय आसा खालामदों उननि परिबेसफोरावहाय मोजाङै बेनिफ्राय साबसिनै जेरैहाय जोंनि ओनसोलावहाय सान्थि फैबाय बे सान्थिनि गेजेरजों जों गोबां खामानिखौ मावलांनो हागोनखौ जोङो नुनो मोनो।